हाय आन चैनल नाय तंगनै ताकुबुखौ अक्रा सराय सागबायारनो आनि हामजागमा याफोरै आं तै वैसा कक थाइसा थाइनि सानाय अबो हके आनि चैनल नु नाय तंगै बाक्साबुसु कमेन्ट खायो जे न आसो आसो कक सागनै हाइनबा आं बनो किसा रिप्लाइ रना मुसुगु जे न आसोै देतंग फातार देतंग आबनो साना थांखाके सिरना थांखाके आन लाइफ हिस्ट्री किसा आं सिरना मुसुगु ते किसा वानसुगु दफानो फियगना बागै जतनो कतर सिकन गोबां किसा कन्ट्रिबिउसन जे रमानि रवा नांगो नै आं वानसुगु तामिके सीतानो उद्धार खायथानियो जों हनुमान के हाथाय कतरमा तैयो मोख्रा के हादु चिकन ते मादार के चिकन तिया ए आभाके सीतानो उद्धार खायमानि जों सायमानो येचिनि दफानो उद्धार खायनानि के जानजा मानमानि आबो जों खायना नांग ते कैसे के अमहाय सामानि पेशनानि पारपास दंगो जे सामान बिसिंते अवेयरनेस रवानि ते सिसारवानि कक कसानानि ते अमहाय फोरोंलायमों गथारलायमों हायके सामान बिसिंते तामनि के आं वानसुगु आनि सानानि डिउटी रेसपन्सिबिलिटी हाय मातंग आं तिनि सिन दफानि अक्राबुरि हिसाबै आं नाय तंमैया तामके जों सायमानो सिनि बिसिंगो जे सामहायो खायनि गोबां मा दङ सिन सोसाइटियाव सिन बर'रक नि बिसिङाव जाया सुया खाय तंनै रक दङ के नाय तंनै बाय जाया खायनाय आबो समान हिनि आं सायमान हाइन बागै जाया रक खायजांमा रक तंके खरायलायनि फोरोंलायनि अबहायके आं वानसु हाइन बागै गोबां मा जागा आं खरायखा फोरोंजागमा हायबो कलायखा अबनो आनि नाहरमु जे न आसोै बहायनो अवेयरनेस कक रक सिसामुं कक रक गथारमानि कक रक सानानि आं मुसुगु गोबां मा आनि सानानि मुसुगु तामके अजरावो अ बयसो गोबां मा एक्सपीरियंस इन फाइजाक गोबां मा बुगि फाइजाक रनो शेयर खायनानि मुसुगु ते दुख कष्ट बस रोंमानि सिमानि आबरनो शेयर खायके चिन दफा सामुं नांनाय हिनै आं वानसुगु येताबो आं आनि लाइफ हिस्ट्री आं आइगेन सानाय साखा जे तान बागै आं आसो आसो सा आबो बुसिरना बागै आं किसा आनि लाइफ हिस्ट्री न दाक्ति आं सानानि थांनाय आं 1961 आसायो तेलेमरा गरजुं गामियाव आसायो आनि बाबा हंखाके खरकसा जमीनदार तंमानि गोनां तंमानि खेतो गोबां मा तंमानि तेलेमरानि जमीनदारनि बिसिङाव कयेक जना जमीनदारनि बिसिङाव आनि बाबा खरकसा जों गोनां मा जाबाया नंमाया तंमानि बेलायके बाबा के दफानो हामजागनाय इगे हाइन बागै दफानो सामख्लायना थांथानि जों गोबां मा साफार खायखा बाबा नि बुंगे अक्षय कुमार जमातिया बो हंखाके खरकसा TUJS नि पायोनियर नि बिसिङाव खरकसा TUJS त्रिपुरा उपजाति युव समिति ताबंके INPT 1967 TUJS आसाय फ्रोनिसिमि आइन बाबाबो इनभल्व तंगो ये रां पैसाराव बहायनो सामुं नुमुराव बहायनो पार्टीनो बेलायके सुबागो चिनि आइगे लेक कतर तंगो आरोनियो आ कतर 5 केजी 6 केजी रंग आप्रो बाबा TUJS नि दुर्गा पूजा चैत्र मासे खायफ्रो गोबां मा हायनो मांगनांनो अफार खाय रगु दान रता बरंनि तीनटा पारपास दंमानि मेनलि एकटांके चिनि हा कमारो तंमानि ते कैसेके कक कमाजा ते कैसेके कामुसुं मेनलि तीनटा इशुनो तै बरक आन्दोलन खायना थांमानि आन्दोलन बरक त्रिपुरानि काइन्ता कुप्राओ पहिलान TUJS याइबानो बरक बनो प्रचार खायना बागै बैनो सिरना बागै कैसे आन्दोलन नांतों गेन तेलेमरानो चेंखा के ओ तेलेमराओ कैसे बरं इशू तंमोन के 1960 नि बम्बे मानी लैंडिंग एक्ट नै तंगो आबो हंखाके जे चिनि ट्राइबल रक बैनियागो जागा सकमानि आबो किफिलि मामानि एक्ट गे आबोनो बरक खनागै कैसे नॉन पॉलिटिकल ऑर्गेनाइजेशन खाया नाखा लैंड रेस्टोरेशन एक्ट खायना बागै बरक कैसे ऑर्गेनाइजेशन खाया नाखा आग ऑर्गेनाइजेशन वो बरक खामारबारी पिजेंट कमिटी नै नालायखा आ खामारबारी नि पिजेंट कमिटी माने खामारबारी कृषक रकनि कमिटी ये आ कमिटीओ सेक्रेटारी तंखा चिनि शहीद BIKRAM जमातिया बो के वानसराव बुथारजाखा 1973 10 तारिख मेओ तामनिके जागा लैंड रेस्टोरेशन एक्ट नतुई फाइट खायफ्रो बो वानसाबाय बुथारजाला याइन बागै बनि थैमानि
सालनो तै प्रति बोसोरनो पालायजायै दङ आ जराव 1973 थैमान परिखे सिनि खेतराव बेबागनो 144 जारिं बायखा चिन खेतो गोबां मा खालिया चिन पारानि खामपार पारानि खेतो मा खालिया गजा ये आफ्रो सिबिं जों क्राइसिस इन फायखा खेतो सिमा खालिया के 2 बोसोर आरो बोसोर खेतो मा खालिया के जों क्राइसिस नै फायखा ये हायकेनो बखा आफ्रो चिन दफानो हामजागो हानो हामजागो बाहायके फियक बनाय दफानो फियक मानाय हानो बाहायके रेस्टुरेट खायमानाय अब हायवान सुंमों आन बखाव दं हाय बागै जों आ फाइटिंग आ मुभमेन्ट नि जराव जों गोबां मा जागा कि फिल्मामन नुखा अमरपुर उदयपुर सदराव कयेकटा जागा वानसानियाव सकमनि हाय कि फिल्म मानखा गेता बुहायनो जों चिन जागा न बरग्र हायनि पाइनाय मैया स्पेशल डीएम नि अर्डर नांगो ये अब हायके बरक खायमेन बागैनो आन्दोलन खायमेन बागै थैरमा बागैनो सिनि बरग्र आसो जरा तैताबो जों जागार पाइ दंमोन आगरतला जे जागा फानो तेसिनि हा रेस्टुरेट दं